दिनै जाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ दिन्थिलांसैलाय दै बे जाहैबाय जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय एखेबारे धनसिपुर सलसलिजों बारस'नाय लामा माने आं नैबेखौ दानि जेने थेने बारबोबाय नैबेजोंहाय दायो बिसोरो बेखौ पाइपखौ मा खालामनायदों आं जेबो मिथिया खिन्थु बेखौ दाख्लैनो बानायदोंमोन ओमफ्राय दाख्लै जे जाबायदि दैबाना जादोंना बे दैबानाजों माने बियो बै मोनसे खुन्थाया बायना दं आरोखि बेखौनो दिनैहाय बिसोरो मेरामति खालामदों जानांगौ ओमफ्राय बैजोंहाय मोनसे बायलांबाय माबाया बै माथावरिया बायनानै सोरनिबा माने खेथि फोथार आरो बिदिनो जेनेबा हमना ला नोङो माइ गायग्रा दुब्लिखौनो माने दंस' बाला फबहैबाय ओमफ्राय दायो नैबेयावहाय बिसोरो दाख्लै नैबे दालांखौ बानायदोंमोन ओमफ्राय दा आरो दाख्लैनि दैबानाजोंहाय बिसोरो माने खुरख'नानै थांबाय आरो दा बेयावहाय माने पस्टआ मोनसे गुदुं जानांगौ ओमफ्राय नैबे पस्टखौनो दायो बिसोर बानायदों आरोखि खिन्थु आं दानि फैनायाव जेने थेने आं नैबेयाव खायथ्रा जादों नालाय जेने थेने नारनासो फैनो हाबाय आङो नांगौ जायगायावसो मानसि गैयाना हैद पालाय बेथाय लांग्रा नामालै खस्थ'लै खिन्थु बेफोरखौ जोंनाव माने दालाङा मस्ट इम्परटेन्ट आरो दै बियो नै बोरैबाबा गोलैलांगोन माने दालाङाबो माने बिराद गोलाव आरो खिन्थु ओरैजे खर'जोंबा दालां दङ आं दाख्लै माने थांनाय मेसेङावबो बिनि सोमोन्दैनो एसे भिडिअ लाना फैदोंमोन आङो नै बैयाव खुख'नायनि बेखौहाय दायो बिसोरो ओइखौ खोसिगोन जाहैबाय आन्दासाव पाइप लाबोदों आरोखि आरो माथरिखौ खोबावसिगोन माने बिसोरो उफाय गैया दा मा खालामनो बे दैयानो नै खस्थ' जायो दैज्लाङाव सोरबा गथ'फ्रा स्कुलाव थांनाय आरो बिदिनो हाथाय बाजार जानाय दुब्लियाव थांनाय बिराद जारला जायो आरोखि बेखौनो आं एसे दिन्थिलांसै दिनैहाय ना जोंनि नैबे गगामुग हालामाव माखासे थांफैनाय अबस्थाफ्रा माबायदि आङो माने दानि नैबे दालांजों फैदों ना खिन्थु आं ओरैजाय गिदिंना फैबा बिराद सम लायो बिराद गोजान माने खमसे खम नोङो माने 5 किल'मिटार गोजाननि खाथियाव जागोन ओमफ्राय नैबेजों जुदि सर्ट फैयोब्ला माने बिराद सर्ट आरोखि ओमफ्राय आङो दिनैहाय बिदि नैबे बिदि बारस'ना थांगोन आङो बारस'ना थांनायाव आङो बेसेबां गोबाव लायो बेखौबोसो आं दिन्थिनोसै नोंथांमोननो जायखिया नै बे जाहैबाय धनसिपुरनिफ्राय ओरैजाय नैबे बालाफारा बारस'नाय लामा आरोखि बिसोरो बोरै बानायदोंथाय बिसोरसो मिथिगोन आरोखि हनै खस्थ' बेफोरो बे जाहैबाय सलसलि गामिया दिनैहाय बेखौ रायजोयैनो मावदों आरोखि नुबायना ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजोंहाय खिन्थु बेयाव दालाङा मास बि नांथारगौ आरो बेलथाय लाङोलै बोरा बेलथायगोनलै मा जाहैबायना आङो जायखिजाया दिनैहाय बेजोंहाय बारस'ना फैनाय लामाखौहाय एसे दिन्थिलांनोसै मोनबेसे दालां आङो दिनैहाय बारनानै थांनांगोन बिदि माने सर्ट काटिं लामाजों फैयोब्ला आरो जेला माने गारि लाना फैबाथ' बेजोंहाय फैजाखाया ओंखायनो आङो दिनैहाय नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअनि गेजेरजोंहायनो बयखौबो बरायबाय आरो आंनि गासैबो नायगिरिफोरखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय दिनैहाय आङो नोंथांमोननो जोंनि माखासे थांफैनि अबस्थाखौहाय एसे दिन्थिलांनोसै आङो दायो न'निफ्राय ओंखारग्रोमोना नैबे जिथुनाखि लामा बानायबाय दंना नैबे दालाङा बे दालांखौनो आङो नोंथांमोन एसे दिन्थिग्रोबाय बिनि उनाव आङो दायो थांबाय थाबावनोसै ओरैजाय थांनानै आङो दायो ओरैजाय हन्थापारा मोनगोन हन्थापारायावबो मोनसे माने औवानि दालां दङ बेयावबो दाख्लै दैबानाजों माबायदि जादों जायाखै जेबो मिथिया आं जायखिया दा थांबासो मिथिगोन आरोखि जायखिया थांग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोनहा नुगोन जायखिया नोंथांमोनखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नायफालांबाय थानो थाखाय आं खावलायबाय आरो ओमफ्राय बिसोरो मानिफ्राय नोंसोर बेलाय मा बुस्थु ओइ माथावरि बायनाया आदसा माजों मेचिनजोंहाय आदसा ओमफ्राय बेखौ मा मेचिन होनो बिदि थेग्राखौ माबा बाला थिखोग्रा मेचिन जायखिया बिसोर माने बेयाव माथावरि बायनायखौ दिनैहाय माने बे माथावरिखौ खोनो होननानै नै मेचिनबो लाबोदों जाहैबाय मेचिनखौ दा बिसोरो फिटिं खालामबाय दं थेवब्लाबो आं माने जायगायाव थाङासै मानो होनना बुङोबा आंनाबो टाइमा एसे सर्ट जाबाय नालाय आं जायखिया नैबेयाव गारिखौ जेने थेने आं बैयाव नारनानै ओमफ्राय बेयाव दोनफैग्रोनासो आङो दानि थांनानै माने भिडिअखौ एसे क्लिप लानाय जाबाय आरोखि नोंथांमोनखौ आं नैबेखौल' खावलायनाय नोंथांमोना जायखिया नैबे भिडिअखौहाय नायफालांबाय थादो आङो गिबियावनो फैग्रोमोना माने दालांखौ बारनायखौ एसे दिन्थिबाय आरो माने दालांनि मेरामति खालामनायखौबो दिन्थिबाय आङो दायो ओरै नैबे लामाजों थांगोन नैबे जाहैबाय हन्थापारा जाना थांगोन आङो हन्थापारा जानानै ओरैजाय खोदोमगुरियावनो मानोना आंनि जिथुनाखि खामानि नालाय अफिस आंना बेयावनो आङो बेयाव दा थांनाय फाजैनो मोनबेसे दालां बेफोरबायदि औवानि दङ आं बेखौ एसे दिन्थिलांगोन बेसेबांखिनि जोंनावहाय दा जेनेबा थांफैनि अबस्थाफ्रा माबायदि अबस्था आरो बबे जायगायाव दालां नांगौ जोंनावहाय माने माखासे दालां बा लामानि माखासे कन्डिसनफ्रा माबायदि आङो बेखौ एसे दिन्थिलांनोसै जायखिया नोंथांमोनहा थांफाबाय थादो नङा होमबा
भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ थेवब्लाबो आं एसेब्लाबो दिन्थिलांबाय थागोन आरोखि थौदो बिदिबा जोङो भिडिअखौ बिनिफ्राय आरोबाव बेलेग जायगायाव थांबावनोसै आरो दिन्थिलांबावनोसै फैयै आं दाना आफाङाव मोनफैलायबाय एखे दैखौनो बे दैयानो आरोना आफाङाव नैबेयाव जाबाय हन्थापारा होननाय गामिनिफ्राय ओरै बारस'नाय दैमा जालायबाय बियो एखे दैखौनो बेयाव आखौबो मोनसेबाव दालांबाव बोरो खिन्थु नै लामाया गुसेब जायखिया आं थांगोरनि नङा होमबा बिनि उनाव आं बुंगासिनो दङ बिथांमोनहाबो माने बे दालांखौ माने गावनो गामिया लुनाय माने बैयाव जे दहाय आं मोनसे बे दैखौनो दहाय जे बैयाव जे दालां बानायबाय थानाय खुन्था बायनायनि दालां बानायदोंमोन ना बे दैयानो बे जाहैबाय आफाङाव बेनो जाहैबाय नै वा एकदमबारे ओंखायनो आं बारबाय खिन्थु बेफोरखौ नायोबा जोंनाव माने दालाङा मास्ट बि नांथारगौ होननाया जादों आरोखि खिन्थु बेफोरबायदि जुदि दालांनि थाखाय जोङो गामिया जुदि हेरेसमेन्ट दैज्लां सफैबाथाय माने बे दालांनि थाखाय गामिया एकदम गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बे दालांनि थाखाय साननै सानथामा मथथे सप्तासेया नांखायो आरो लाखायो बेनि थाखाय माने बेयाव टाइम होनांगौ आरोखि ओमफ्राय मेनआ जाहैबायना मेसेङाव जोङो बेजों थांलाय फैलाय खालामा बेखौ बन्द' खालामना दोनो मानो होनना बुङोबा जेला माने बे दैया रानगोन ना बे दैया रानबाथाय मेसेङाव बैजों ओरै थांलाय फैलाय खालामो माने आं मेसेङाव बेयावबो भिडिअ लाना फैदोंमोन ओइजोंहाय थांनाय आरो ना खिन्थु मेन फाखा लामाया नैबेनो आरो बैयाव जे मोसौ नुदोंना बे नैबे आं दा बेजों थांबा मोनहैगोन खिन्थु आङो जुदि जेला गारि लाना फैयो एकदम ओरै गिदिंना फैनांगोन नोङो ओरै गिदिंना फैबाबो दाख्लै बैयाव खलबारि होननाय मोनसे गामियाव बेयाव दैजों बायफ्लंबाय ओमफ्राय नैबेयाव बिसिना माने फाखा खुन्था होनायखाय खुन्थाया जेबो जायासै बै सलसलिनि जिहेथुनाखि दानि माने दालां बानायबाय दंमोन बेयाव खुन्थाया माने औवानिखाय माने बेफोरबायदि जाबोर जुथुर जाम जानानै खुन्थाया मोनसे गुलांदों जेने थेने आं माने बाइकखौ नारनानै फैबाय ओमफ्राय आङो बेजों मानि थाखाय फैयो जेब्ला माने आं स्कुटिजों बा माबाजों बाइकजों फैयो बेजों फैयोबा माने आंना बिराद सर्ट जायो ओमफ्राय जेला माने गारि लाना फैगोन अब्ला आं ओरै गिदिंनानै थांनांगोन माने मेन लामाजों आरो होमबा माने गोजान जायो ओमफ्राय नैबेजों फैबा आंना बिराद सर्ट जायो ओंखायनो आङो दिनैहाय नैबेजों फैनायैनो आङो माने माखासे भिडिअखौबो लाना फैबाय ओमफ्राय आरो बे दैखौनो आरोबाव बैयाव मोनसेबाव आरोबाव बिदिनो औवानि दालां बानायदों बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ बे मोनसे दैमाखौनो बे दैमाखौ बुङो माने थाराजान दैमा बेबो थाराजान दैमायानो बे थाराजाना मोनसे बै जोंनियाव दहाय सलसलिनियाव मोनसे दालां ओमफ्राय नैबेयाव मोनसे दालां आरोबाव मोनसे बै आफाङाव मोनसे भालागुरि होननाय जराव आरोबाव मोनसे बेयावबो दालां दंबायो आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन बिथांमोना जे बेयाव दालांखौ मानि थाखाय इम्परटेन्ट आरो बेयाव मानि थाखाय इम्परटेन्ट आरो बै बिनि आफाङावनो आरो मोनसे दालां जाबावगोन आं बेखौबो एसे दिन्थिगासिनो दं बे दैयावनो मोनबेसे दालां होखो औवानि आरो गाव बानायनानै आरो बे दालांखौ माने इम्परटेन्ट नंगौना नङा बिनि सायावबो आं बुंगासिनो दं आरोखि जायखिया आङो दायो थांगोरनोसै आरोबाव नोंथांमोनहा नुबाय जानांगौ नङा होमबा नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नुयोब्ला मा कमेन्ट बुङो बा नोंथांमोनहा माबायदि मोनो नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय जायखिया आरोबाव जोङो थांबावनोसै नङा होमबा थांफाबाय था बे जाहैबाय भालागुरि आङो फैयै भालागुरि मोनफैलायबाय नोंथांमोननो बेयावबो आखौ दालां मोनसे दं बेखौबो एसे दिन्थि आङो दायो नैबे लामाजों थांगोन खिन्थु आं नैबेजोंबो थांजायो आं बेजों थाङोबा नैबे औवानि दालांखौ आरो जुदि बारना थाङोबा आङो आखौ बे दैखौनो आरोबाव बै आफाङाव मोनसेबाव बेफोरबायदि माने औवानि दालां आरोबाव बारबावनांगोन बे दालाङाबो जाहैबाय जोंनि थाखाय माने बेखौ दालांनि गोनांथि नंगौना नङा नोंथांमोनहा नायनानै कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो बेजों जोङो दायो मोनबेसे दालां जाखो दालाङा बेजोंहाय मोनथाम जाबाय नङा होमबा आरो जुदि आं नैबे जुदि दालांजों जुदि थाङोब्ला आरो बे दैखौनो आङो आरो आफाङाव मोनसेबाव बै आफाङाव आरो बेनिफ्राय मथथे 500 मिटारनि आफाङाव आरोबाव आङो बे नैबे भालागुरि गामाजों ओरै थाङोबा बे दैखौनो बै आफाङाव आङो आरोबाव औवानि दालां मोनसे बारबावनांगोन ओंखायनो गथिखेला आङो बे लामाजों थांला आं माने दैखौ बारला आरोखि दा नैबे जाहैबाय फाखा लामा दै बे फाखा लामाजों ओमफ्राय नैबेजोंहाय बे गामियाव थांनोब्ला बिथांमोनहा माने नैबेजों फैयोबा बिराद सर्ट जायो जुदि बिथांमोनहा बेखौ जुदि औवानि दालांखौ जुदि बानायाब्ला ओरै गिदिंनानै थांनांगोन माने बिसोरो ओरैजाय एकदम ओरै गोजान आरो जेनेबा 500 मिटार बे 500 मिटार गोजानाव थांनायावबो बे मेरि गामिजोंहाय माने बेयावबो मोनसे औवानि दालां दं आरोखि दा नैबे जा मादैयाबो बेजोंनो फैगोन बियो आं एसे रायज्लायनोसै आङो बहा थांना फैखो दखानाव थांना होयो माबोरै नोंसिना माथो बेखौहाय दालां जाबा माबायदि जागोन बायदि सानो बेखौ बेयावथ' दालांखौथ' नांखाथारगौआनो दा दालांनि थाखाय बिराद गोनां जादों ओमफ्राय दा जेनेबा बेखौहाय बे औवानि दालांखौ सोर बानायो बेखौ रायजोआ फैसा खांनानै औवा बायनानै बानायो आरो न'खर बोसोराव खेबबेसे बानायनांगौ बायदि बोसोराव दा खननैयानो जाबाय नै खननै जाबाय आदसा ओमफ्राय दा जेनेबा बेफोरखौहाय जेनेबा सरकारनिफ्राय माबाफोर सार्भे जेबो फैयाखैना दा
गैया खोमा बेफोरबायदि जोंबो गैयाना? मोजां मिथिजोबाखै आरो मिथिबाय आदसा थेवब्लाबो दालाङा गोनांथि नंना नङा दालाङा गोनांथि एकदम दालांनि गोनांथिथार आरो नावथ' नोंस्राथ' बे दैखौ बारनो थाखायथ' जेरावथ' बिदि गैयानो गैया हाथाय बाजार थांनोब्लाबो नङा होमबा बे बिराद दालांखौ नांथारगौ आरो उसुबिदा दालांखौ बेखौ नांथारगौ आरोखि नङा होमबा थिग আছে दे बे दखानाव थांदोंमोन आङो माइ गायनो माबा ओरैनोथ' नोंसिना जेनेबा थांबाथ' खाथि जायो नङा होमबा दा नों लामायानो गैया लामा गैया नालाय बिदिनो गिदिंनांगौ जाहैबाय उफाय गैया मा खालामनो थिग আছে दे नुबाय दा बे जाहैबाय गामिया बे खिन्थु ओरैजाय जुदि लामा थानायमोनब्ला बिथांमोना दसेनो थाबायनानै मोनहैयोमोन दा बिथांमोना मा जाहैबाय थाबायनाबो थांजाला माने बे दालांनि थाखायनो आरो दैयाबो गिदिर जायो मेसेंबाथ' बारा जेजों मेजों बारनानै थांजायो दा दैज्लां समाव दैया बिदिनो देरबाय थागोन बे देरनायनि थाखायनो बिथांमोना बे दालांजों फैयाबानो उफाय गैया आरो सेन्टारा जाहैबाय खाथियावनो दा थाबायनाबो थांनो हायोमोन दा नुदोंना बेरै गिदिंना फैनांबाय खिन्थु बै मोनसे दालांजों जुदि थांब्लाबो बिथांमोना गोजानद्राय जायो आङो दायो दिन्थिबाय नङा होमबा नोंथांमोना दायो नायनानै माबायदि सानो नोंथांमोननि खोथासै जुदि माबाफोर जुदि बुंनांगौ दंबा कमेन्ट बक्सआव मोजाङै बुंनानै होबानो जाबाय बेयाव माने दालांनि थाखाय गोनांथि नंगौना नङा आरो बिनि माने दायनिगिरिया सोर ना बेखौ नोंथांमोना नायनानै बुजिनानै लादो दायो आं दानि बुंनाया बेनो आं दायो बे लामाजों जुदि थांला बे जुदि लामाजों थाङोब्ला आङो आरोबाव मोनसे औवानि दालां दंबायो आफाङाव बेखौ बारबावनांगोन गथिखेले आङो औवानि दालां बारला बेजोंनो आङो थांगोन बेजोंनो दै सेरसेजों थांगोन आङो लामाया खिन्थु बे औवानि दालांखौनो आं आरोबाव दाहाय मोनहैबावगोन बेनो लास्ट औवानि दालां माने बेफोरखौहाय माने जोंनो दालांखौ नांथारगौ आरोखि फैयै एबार लास्ट दै आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दहायजे आं जे बै लामाजों जे फैयासै मानि थाखाय होनबा औवानि दालां मोनसे मोनबावगोन होनदोंना आङो दायो फैयै बे लामाजों ना नैबे लामाया दासो गोदान सेनसन जादों बेनो नै औवानि दालाङा बे आरो आं जुदि बैजों ओरै जुदि फैनायमोनब्ला बे दालांजों फैनांगौमोन ओमफ्राय दायो आं बे दै सेरसे थांनानैनो आंनि माने मावख'खौ आं मोनहैसिगोन आरोखि आं मोनसे खोथाया नैबेखौ मिसिं सान्तिपुर होनना बुङो दे बे मिसिं सान्तिपुर गामिया बे जुदि दालांखौ बिसोर गाव जुदि हेबनानै लायामोनब्ला बिस्रा माने थांफै खालामनो खुनु बैध' माने बिस्रा लामायानो गैया दै बिसोर गामिया आरो ओरैबो थांजाया नोरैबो थांजाया ओमफ्राय ओरैबोथ' बै आं दहाय औवानि दालां होनाया बेजोंसो थांनांगोन नङाबा बिसोर नैबे लामाजों थांनाय डाइरेक्ट ओरैजाय नोलोबारि मोनहैगोन बिसोरो होमबा बिसोरो नैबेजोंहाय ओरैजाय जुदि बारस'ना फैनोब्ला बिथांमोनहा बेयाव खुनु चान्सआनो गैया माने खुनु बिसोरना दालांबो गैया खुनु लामाबो गैया बिथांमोनहा बेनिखायनो बे लामाजों फैथारखानांगोन बिसोरो बेनिखायनो बिसोर मा जाहैबाय गामियानो माबा मोनसे कालेक्सन खालामलायनानै बिथांमोना नैबे औवानि दालांखौ बानायनाय जायो खिन्थु बिसोरनाव दायो गारि दंब्लाबो बिथांमोना गारिखौहाय जुदि न'आव सोनानै लादोंबाथाय बिथांमोना नैबे दैज्लां बायजासिम बिथांमोना न'निफ्राय गारिखौ बख'नो हाला नङा होमबा नैबेनि लामाया होमबा ओंखायनो नोंथांमोनहा जोंनि नैबे गगामुग मिमां हालामनि माखासे थासारिफोरखौ नुनानै माबायदि मोनखो गोसोआव आरो माबायदि सानखो आरो माबायदि जानांगौमोन दासिम आरो माबायदि जाखो खोथाया नैबेसो दा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय जानांगौ नङा होमबा माबायदि जोंनि नैबेयावहाय गगामुग मिमां हालामाव दिनैसिम माने रायजो जानाया 75 इयार्ससो जाबाय बे बेलायाव दिनैसिम माखासे लामा दालां जायाखै नङा जादोंबो खिन्थु नैबे दैनि खेथ्रआव माने दालांखौहायथ' मास्ट बि बे मोनब्रैनि बिथोराव मोनथामा एकदम मास्ट बि खालामथारनांगौ आरोखि मोनथाम दालाङा मास्ट बि जाथारनांगौ अब्लासो माने सुजुग आरो सुबिदाया जाहैगोन फार्स्ट जिथुनाखि जोंनि नैबे दहाय आङो होदोंमोन सलसलिनिफ्राय थांनाय ओरैजाय नोलोबारि थांनाय लामा बे लामाखौ जुदि बानायोब्ला दालांखौ जुदि हरोब्ला जुदि दालां जुदि जायोब्ला लामाया जायोब्ला माने ओरै गिदिंनानै थांनांगौनि खुनु प्रयजन गैया बा दरखार गैया ओमफ्राय दानि नैबे हन्थापारानि जिथुनाखि आं दालां खिन्थिदोंमोन बिथांमोनाथ' माने ओरैजाय फैनो थाखाय बिथांमोना नैबे मेन लामाखौ मोननो थाखाय 100 मिटार लामायाथ' जेनेबा दालांखौथ' नोंनो 100 मिटार नाङा बे जरावहाय मानो होनबा बे दैमाया जाहैबाय थाराजान दैमा बे थाराजान दैमाया मा जाहैबाय दैज्लाङावल' देरो अखानि हादै जेनेबा हाजोनिफ्राय फैनाय दै थेवब्ला माने मेसेङाव सम लानानै माने दैया एकदम रानथाब खाथारो माने मेसेङाव जेरैखि जाया थांजायो खिन्थु बे दालांखौ जुदि बानायनानै होयोब्ला जोंनि माखासे बे मिमां हालामाव बिराद डेभेलप जानाया माने माखासे जोबगोन आरोखि ओंखायनो आङो नोंथांमोननो दिनैहाय नैबे जोंनि माखासे थांफैनि समयसा बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिबाय आङो नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो नङा होमबा बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग मिमां हालामनि माखासे थासारिनि अबस्था नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो
नोंथांमोनासो मिथिसिगोन नङा होमबा जुदि मोजां मोनदोंना मा मोनदों नोंथांमोनहा जुदि कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबासो आं बुजिगोन जे नोंथांमोना निस्सय माने भिडिअखौ नुनानै मोजां मोनदों ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि थासारि बा बेफोरबायदि अबस्थाखौ जुदि नोंथांमोना जुदि मिथिबायब्ला बा भिडिअनि गेजेरजों नुबायब्ला नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे सोरबाफ्रा जुदि मिथियाबो माने मिथिनो मोन्थों आरोखि माने दासिमबो जे बेफोरबायदि जायगायावहाय दा लामा दालांनि थाखाय इम्परटेन्ट दालाङा दंथारो दालांखौ मानि थाखाय बानाया जानाय नङा होमबा गथ'फ्रा बेजोंनो स्कुलाव थांलाय फैलाय खालामो मालाबा आंबो बेजों थांलाय फैलाय खालामनांगोन हा बेनि थाखाय माने गाव गावनो फैसा खांनानैबाबो बेफोरबायदि औवानि दालांखौ बानायनानै लानांदों आरोखि गामि गामियैनो ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला भिडिअआ गोलाव जाबाय ओंखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोनदोंब्ला शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे सोरबायाबो मोनहैथों माने बिथांमोननि माखासे हालोदा बे भिडिअनि गेजेरजोंनो जाहाथे माने दालां मोननांगौआ मोननो हानायनि बायदि आरोखि ओंखायनो आं भिडिअखौ दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय अके आरो